Hai लोगोफोर बयबो मोजाङै दंना आंबो मोजाङै दङ दिनै फैफिनबावबाय आंना खालि खामानि मावनायल' आरोना बांसिनानो मावग्रा नालाय पाखरि होननाय जायगायाव फैफिनबाय आरोना आं इयाव आलु मटर गायनानै दोनदों नालाय ओमफ्राय दिनै मटर आंना जेनेबा खानो जाथ'वाखै आरोना आदा मोनाव खानो होननानै फैबाय आरो आदा मोनाना फार्स्ट इसोरना गायखानाय नालाय सप्तासे सिगांखा ओमफ्राय आदा मोनानाव गायनाय सेमफ्लांसै नै खानो फैबाय आरो ओमफ्राय दिनै आंनि बेसरखौबो देखायगोन आङो आयु बेसरा बारलायलांबाय मटरखौबो देखायगोन मावनानै लाग्रोनोसै लोगोफोर भिडिअल' बानायबाय थाबाबो जाया नै मानसिफ्रा जि बुरजा फैखादों 1 2 3 4 5 6 7 8 9 10 जन फैदों मा नै बाजै मोनानावबो साबेसे खादों नै YouTuber ang ganda ng online yun. Hai, em tapay mau. Nang hilang kanto. Hai. Ang lakas to. Nonton sini siapa? Nei. Nei ko nai lai. Kuga nang ini kalamnan doon dengar na. Bay jing abu. No nei. Nei jing no se. Iya dia abu. Nai na say di nei. Dampura bese muna. Bye. Bese kanan muna. Kai. Ami gak pindah koldo munno. Sudengar. Rajebai. Tim kazem nandong nih. Salungnोसै लोगोफोर ओमफ्राय बेग बेसे हाखो खोन्थानोसै उलेनथो लोंखान मा मोसारोमफा आनो फैबाय सोर सोरा बेसे हाखो खोन्थानोसै मिन्दों आरो मानसिफोरा आलु मटर थलिया बिराद गिदिर मटर बेफारिया बेनो मटर बेफारि फैसा गैयालै बेफारि दंब्ला फैसा गैया बायनो हायाखै बेसेथाय खोन्थाबावाखैसो बारिया बिदिसो नांगौ होमबा जिगाब होलायदों नै मोजां बुद्धि फैदो ओंखाम जानोसै फैदो लोगोफोर दालां मोनफैबाय लुबिथ' दालां मोनफैबाय आरोना फैफिनबाय ओमफ्राय दा खोन्थानोसै आङो मानसिफ्रा माबायदि हाखार जानानै दङ बेफारि गैयिखाय लाग्रा गैया आरोना लोगोफोर बेफारि ओरैबायदि जक्कर नै बिनिफ्रायनो दङ ओरैबो मानसिफ्रा बुहुद खादों आरोना दिनै दाम मोनगोन होननानै ओमफ्राय 10 टकाल'नो आयौ ini बहुत मानसिया हाखार जानानै दं माने बेफारि मोजां लाग्रा ओंखारैखाय जोंनावबो दोनदोंथाय सिं दङ दाम गैयानो आरो दिनै बयबो खानायखाय गाबोन देवबारखाय बयबो खादोंमोन आरो दाम गैया 10 टकाल' 11 टाका होनदों खोमा बेसे होनदों 12 टाका जाबायनो आरो बेसे लाबोदों नोंसा हा बस्थासेल' जोंनाव अबाव दोनखोथाय कल्ल'आवथ' होननांगौ ना बिदिनो खोमा
लोगोफोर जों दा थाबायलांगासिनो दङ थम थमाव थांफिनगोन आरोना आयु गारियाबो जा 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 Bye bye Bungaliti. देखवायसो बाङालि मिसिं होननानै नांलायलायनाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै ओरैबायदि मानसिफ्रा हाखार जादों माने मा होनगोन हाखारानो होनगोन नामाथाय खानानै ओरैबायदि लाग्रा बेफारिबो गैया आरोना होदों बेफारि ओरैबायदि मानसि जाम बेयावबो बेयावबो बेफारिफोरा मोनालाय लांबाय आदा मोना थाबोबाय आरोना दा फाननानै फैसिगोन उनाव माने 9 टका होनदोंमोन ओमफ्राय 10 टका दा 12 टका जाबाय आरोना 12 टकाखौ मोनसिगोन खोमा आरोना मोनाबायबो लोगोफोर बेखिनियानोसोमोन दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोननाय जासिगोन आरोना बाय बाय